রাইজেফার নে বাবুনে জুসা একদম বিদেশ নিফ্রাই ইউনাইটেড স্টেট নিফ্রাই বিহনাयनि Dear viewers, welcome back to my YouTube channel. दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय दिनैहाय दासो जास्ट आङो नाइट डिउटि खालामनानै फैदों आरोना दायो फुंनि 8:30 थ' दायो सफैबाय आं फैनानैहाय फिसालाखौ नुफैबाय आङो बियो एकदम मोदा मोदि जादों आरोना सिखारनानैहाय जास्ट मेगनबो बेखेवाखैमोन सिरि मोन्दों आरो दायो बियो एकदम मा खालामगोन मा खालामा एसे गाबख्रुबायदों नालाय एखौहाय बेरायहोनो लांनोसै आङो फुंजामाथि हाबाय बे मा पापा बे मा नाइफ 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 Okay, ओमफ्राय बेयो मा बाबा watermelon मोनसे बाबा नै watermelon M for mango up mango A for apple नै बाबा apple नि खावसे मोनदों नै बाबा नै banana Yeah, banana. Nè banana जाने ना चाहिए ना आंग जाने चाहिए Wow, it's so tasty, so sweet. छोरो फैदा नङा खौ खेलना खौ हा दीदी चिउची दीदी चिउची होपैदों दीदी चिउची होपैदों आङो Yay, papaya. Papaya si papa nga, papaya. Oh. Be apple. Be apple. Chị bé baba. Này, knife jeng hả này chị đấy ăn này. Papa. Này. Knife jeng. Jogo. Jogo. Này baba này. Này. Này baba này. Ai, này. Orange जादो này orange. Orange जादो. Orange जादो ना. Apple वो जादो ना. Apple जादो खाऊचे orange जादो खाऊचे दे. आप दे. मैना आप Re dinci hode. Hello guys, ang mana gelenan deh. Maculi dah. Juice lagi Pak. Babu. Oh, deh bye kelam itu deh. Abai ko pot, bye. Abai ko pot bye. Deh, pwede babu pwede. Deh. Juice. রাইজেফার নে বাবুনে জুসা একদম বিদেশ নিফ্রাই ইউনাইটেড স্টেট নিফ্রাই বিহনাयनि নে বাবু ওয়ান্দি ছোনারে জুস lagi juice oh my god juice lagi yang juice nơi lên này deh juice dadu apa langai dah dadu juice nanti oh my god my special juice panai deng special juice special juice special juice yeah special juice एकदम ट्राम बराई फटाई होदा ट्राम बराई ट्राम बराई फटाई होदा स्पेशल ने स्पेशल बाबू ने फटाई होदा स्पेशल एकदम
मोजां डनाल्ड ट्राम्पनि फाथायाव हरनाय जुसाखौ लोंनो नागिरा नोङो हा जुस जुस 내가 이거는 물리하는 아이 물리한 번째 놀아줘. 네. 에헤헤 나네 나네 गोथाव मोनबाय दे नों लोंदो दे नों गोथाव मोनखाबाय ना औ दे लों दे लोंदो 내 길라시 네. 모르는데. very good 네 알보 돼 봐봐 돼 very good 네 very good nangou very good nangou lưng very good nangou deh abai nang talian này dah 자, 우리 차나 그거 지금 khugo chữa rồi lưng phá đừng deh nè sabbas babu sabbas này sih dah belah sini actually biya man lai रायजोफोर biya जाहैबाय आनारसनि बिथायाव बे गेजेरनि जे बिखं थायोना बे बिखं ओमफ्राय मानिमुनि बेखौ देग्लिनानैहाय लोंहोदों माने गथ'फोरनि थाखाय उदैनि थाखाय मोजां गथ'फोरनोहाय बा गेदेरफ्राबो आरो बोसोरावहाय 6 मास अन्तर 6 मास इन्टारभेलि क्रिमिनि मुलिखौ लोंबाय थानांगौ नालाय तो बेयो जेबे नोङो होम रेमेडिस नेचारेल होम रेमेडिस तो सेमनो बेयो डिवर्मनि खामानि मावो आरो बेयो माने उदैयावहाय क्रिमि जायो नालाय गथ'फोरनाथ' बांसिनै आरोबाव जारला जारलि माबा माबि जायो दा बेनि थाखायनो 6 मास इन्टारभेलि गथ'फोरनोहायबो क्रिमिनि मुलि दौनांगौ आरो ना हस्पिटालनिफ्राय लाबोनानैहाय दौफैनोबो हायो ओमफ्राय बेयो जिहेतु नोङो होम रेमेडिस मोजां थ' बिनि थाखायनो आं बेखौहाय दौबाय आरो बानायनानैहाय मोजाङानो नोंथांमोनाबो बाहायनो हागोन आरो जुदि बाहायनो गोसोब्ला दायो बाबु राजाखौ दान्दिसे साइकेलजोंहाय फिदिंनो लांनोसै बायरावहाय सेनदों माबादि रेडिल' खासै नै गाखोनानै थांनोसै ओइ थांनो हा दिल्ली थांगोन मुम्बाइ थांगोन अबाव थाङो नोगोद खुसिल' खासै नै Papu. Ôi, ê, salai de. Mari गाबदों नै न'आ जों थाङानो आरो बेरायबावगोननो ओरैबादि जारलाखा नोगोद गोजान बेरायहोना लाबोबाय आं होनब्लाबो थोबावाखैनो बेरायनो दायो नै दसेनो 12:20आवहाय फैदों मलावहाय एम बाजारावहाय ओरैबादि मोजां किउट बेग दङ सोरबाफोर आंनो गिफ्ट होनायमोनबा ओरैबादि खुसि So thank you everyone, thank you for watching, love you all, see you in the next video, bye bye.